बिजेपिया ओरैनो गोरा पार्टिखा बेयो भारतनिनो बयनिख्रुइबो शक्तिशालीसिन राजनीतिक दल आरो आं माने इउपिपिएल दोलोआव फैखो गोबां खारन दङ दिनै बिपिएफनि मेइन उद्देश्यनिफ्राय बिपिएफआ अलरेडि गोजानाव दावस्रोदलांबाय जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथाङा जोंनि सायावसो दाउट जानानै आंखौसो गोबां खोथा बाथ्रा बुंनायनि थाखाय बे खौसे जानायनि खामानिया आगोलाबालानो थाबथानानै थादों जे इउपिपिएलआ हारसिंनो सरकार दानो हानाय जि नाम्बार नांगौ बे नाम्बारखौ इउपिपिएलआ मोनगोन बिपिएफआ बे रोखोम माने गाज्रि जाथावथाव खामानि मावथ'यिया मोजां खारन दिनै बिपिएफनि सम गैला आंबोथ' बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्टमोन डेपुटि चिफमोन आरो आं माने इउपिपिएल दोलोआव फैखो गोबां खारन दङ दिनै बिपिएफनि मेइन उद्देश्यनिफ्राय बिपिएफआ अलरेडि गोजानाव दावस्रोदलांबाय माने उद्देश्यआनो सोलायबाय व्यक्ति सेन्ट्रिक जाबाय बेवहाय राजहुआ हारिनि जोंनि समाजनि सिन्था खालामनाया गोजाननि खोथा जानानै फैबाय बे खिन्थु बेराफारसेथिं इउपिपिएलनि एनार्जेटिक नेताफ्रा गोदान गोदान माने सेंग्रा जोलैनि नेताफ्रा दिनै हारि दानायनि हारिमु दाफुंनायनि राव सिबिनायनि राव फेदेरनायनि समग्र फिल्डआव जौगाहोनायनि खामानि दिन हर मेङाबालानो खामानि मावगासिनो दङ मोजां मोजां सिन्ताधारा लानानै खामानि मावगासिनो दङ बे समाव ओंखायनो बिटिसि बासिया बयबो ज' जाजाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौनो आरोबाव देश खुंनायनि मोनसे सुबिदाखौ होनांगौ बे समाव बुंबावदों दिपेन बर' खाम्फा बरगयारि आरो प्रमद बर' गासैबो जमा खालामनानै सावरायोब्ला आंबो सावरायगोन होननानै मानबेन्द्र हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुंनो सानो जोबोद मोजां जोंथ' खौसेखौनो लुबैयो जों खौसेखौनो लुबैयो हाग्रामा महिलारिल' नङा बर'आव सोरबा गुबुन दोलोआव थांनानै दंहैयोब्ला गासैबो बुद्धिजिबि दैदेनगिरि जोंनि मावथिफोर ज' थानानै मावनांगौ आरो धर्म भाबै ज' जायोब्लाबो राजनितिक भाबै जुदि ज' जानो हाया अब्ला जोङो जोंनि मकसदाव सौहैनो थाखाय खामानि मावनो हाया खारन राजनितियासो गासिबो राजनितिया जुदि थिगब्ला राजनितिया जुदि गोराब्ला अब्ला जोंनि समाज नितिखौबो जोङो फोसाबनानै लानो हायो जोंनि धर्म नितिखौबो जोङो फोसाबनानै लानो हायो जोंनि रांखान्थि नितिखौबो जों बानायनानै लानो हायो राजखान्थियासो थिग जाग्रोनांगौ ओंखायनो राजखान्थिनि नेताफ्रा जुदि ज' जायो जोबोद मोजां आङो बिथाङा बे रोखोम बुंदोंब्ला आङो माने अयथासार मोजां गोसोजों आं बरायो मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया जेब्ला ज' जानायनि खोथा बुंदोंमोन बिपिएफनि जानानै आंनो दैदेनदोंमोन जोङो रिहन दैमारि इमानुएल मुसाहारि रबिनसन मुसाहारि आरो रबिराम नार्जारि आरो आंनि दैदेननायावनो सावरायनाया जादोंमोन नाथाय जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथाङा जोंनि सायावसो दाउट जानानै आंखौसो गोबां खोथा बाथ्रा बुंनायनि थाखाय बे खौसे जानायनि खामानिया आगोलाबालानो थाबथानानै थादों बेसेबाङाव देरहागोन दिनै बे समावहाय मोनसे एक्जाक्ट नाम्बार बुंनाया रावनिबो थाखाय सम्भब नङा तबे आं बेखिनिखौ बुंगोन खारन 40टा समस्तियाव आं गिदिंजोबबाय रायजो राजाफोरनि साननाय हनायखौ आं बुजिबाय ओंखायनो आं बुङो जे इउपिपिएलआ हारसिंनो सरकार दानो हानाय जि नाम्बार नांगौ बे नाम्बारखौ इउपिपिएलआ मोनगोन बिजेपिया ओरैनो गोरा पार्टिखा बेयो भारतनिनो बयनिख्रुइबो शक्तिशालीसिन राजनीतिक दल गतिके भारतनि मोनफ्रोमबो खना खनला जायगायाव गावसिनि इडिअल'जि गावसिनि पार्टिनि खोथा बाथ्राखौ बिस्तार खालामनो थाखाय बिथांमोना हागौ माने गोरायै खामानि मावगोन थाखा दं बिसोरनाव बाहुबल दङ बिसोरनाव धन बल दङ बिसोरनाव मानि अभाब बिस्रा खिन्थु बिटिसि बासिनि अभाब अभियोगआ आलादा जोंनि नांगौ जोंनि दुख खस्थ'आ आलादा जायखौ नेशनेल पार्टिफ्रा बुजिनो हाया ओंखायनो बिटिसि बासिया दासिमहालागै बिटिसि दाजेननायनिफ्राय दासिमबो जोंनि बिटिसिनि सिंनि रिजनेल पार्टिनि सायावनो बिसास खालामनानै आगोलाव बिपिएफखौ सरकार दाहोदों दा इउपिपिएलखौ सरकार दाहोदों आरो फैगौ समावबो बे बिटिसि बासिया इउपिपिएलनो दायित्व होनानै भट होनानै देरहाहोनानै सरकार दानांगौ बे सिद्धान्तखौ अलरेडि लाखाबाय बिटिसियावथ' इलेक्सननि खोथा दासिमथ' बिदि खोनानो
खोनानो मोनाखै इलेक्शननिथ' खोथा बुङाखै आंनि नलेजाव गैया बहाबा जुदि नटिस हरदोंब्ला आं बेखौ मिथिया आङो पार्टी इउपिपिएल पार्टीनि दैदेनगिरि जानानै आं बेसिम खोनायाखै खिन्थु जि माने थार्मेल पावार प्रजेक्ट बानायनायनि जि प्रप'जालमोन बेखौ बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा होबथानानै आन्दोलन खालामहोदों बियो सत्य खिन्थु बे इन्डास्ट्रि जायोमोनब्ला जोंनि ओनसोल जोंनि हारिया साख्रि बाख्रि मोननायनि सुबिदा फैगौमोन आरो जायगायाव इलेक्ट्रिसिटिनि एभेलेबिलिटिया बारायगौमोन इन्डास्ट्रि फेक्टरि लाबोनो हानायनि मोनसे सम जोंबो मोनगौमोन खिन्थु बेखौ जुदि बानायहोआ होननानै बुङोब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा बे बिराद अयनाय जागोन गासिबो दल संगठन दैदेनगिरिफ्रा इन्डास्ट्रि नांगौ होननानै बुङो खिन्थु दिनै एफा गिदिर इन्डास्ट्रि फैनो नागिरनायखौ मानो होबथादों मा इन्ट्रेस्ट दङ बेयो जोंनि रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावनाय जाखो ना गाज्रि खामानि मावनाय जाखो आंथ' सिदाय बुंगोन बिराद गाज्रि खामानि मावनाय जादों जोंनि एडुकेटेड सेंग्रा सिख्लाफोर जायफ्रा साख्रि मोनाखै बिसोरनो साख्रि सरकारा होजोबनो हाया गतिके बेनिखायनो जोंनि मानसिफ्रा हाजार मानसिफ्रा बेंगालराव थांदों लेबार मावहैदों बायदिसिना फेक्टरियाव खामानि मावदों माबायाव केरेलायाव थांदों माद्रासाव थांदों दिल्लीयाव थांदों बे रोखोम खामानि मावदों बे जोंनि जायगायावनो जुदि 40,000 crore इनभेस्ट खालामनानै पावार मोनसे इन्डास्ट्रि फैदोंमोन थार्मेल पावार बेवहाय गैयाब्लाबो 15,000 लकेल मानसिफ्रा बायदिसिना साख्रि मोननायनि सुबिदा दंमोन दा बेनिफ्राय बन्सित खालामनानै होनाय जाबाय गतिके फैगौ दिनाव बेफोरखौ दाखायथों आं बेखौ खावलायो मानोना बेयो जोंनि फिसाफोरनि भबिसत दानायनिसो प्रजेक्ट